Hello everyone, गासिबो खुलुमबाय आरोना बे आंनि गोदान भिडिअ गासिखौबो दायो जों माने अर खालामनायनो अर खामनाय नायनो थांदों माबाखौ होनलाय अर खामनाय नायनो थांदों आरोना सुसकिरा फुरा थाबाय थ' नोंथांमोननोबो आं शेयार खालामलांगोन आरोना नायलांबाय था दिनै सानदेआवहाय जोंनिया ओरैबायदि गोदोर एक्सिडेन्ट जाबाय आरोना गेस सिलिन्डार बेरनाय आरोना अरुणाचल दलं खाथियावनो आरो माने सुइस गेट दलं खाथियावनो भैरबकुन्द'आवहाय थ' बेयाव गोबां दखान दंमोन आरोना राइट साइडनिया दखान मोनसे खामजोबदों आरोना बिथांमोना बेयावनो थायो जायोमोन ओरैबायदि धंस जाजोब्बाय आरोना बिथांमोननिया बिनि खाथिनियाबो खामगौमोन खिन्थु नामा खोमोरनायखाय मोनसे दखाना जेबो जाहैयासै आरोना बे मोनसे दखानाल' खामजोब्बाय आरोना बिथांमोना स्कुटि मोनसे साइकेल गंनै फ्रिज गासै बुस्थुआबो पुरा माने नस्थ' जाबाय आरोना दंस' जाबाय बिथांमोना इदिनखालिहाय ओरैबायदि मानसि फैदोंमोन नायनो थाखाय बे अर खालामनायखौनो खिन्थु आं थाङाखै आरोना खिन्थु मालायनि क्लिप्सखौनो आङो दिनै नोंथांमोन आङो शेयार खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय बेयावनो नामारहै माने जोंब्लावबाय थानायखाय कारेन्टआबो जोंब्लावबाय थादोंमोन ना बेखायनो कारेन्टखौबो दानना होनाय जादों आरोना नङाबाथ' पुरा कारेन्टजोंनो आरो गोबां मानसिया बिदिनो कारेन्ट जोंब्लावनायदों पुरा थैगौमोन आरोना इदिनखालिथ' ओरै मानसिया जेबो जायासै आरोना सासेबो जेबो जायासै थ' दायो नै ओरैबायदि सिलिन्डार बेरदों 6टा सिलिन्डारमोन आरोना 6टा सिलिन्डारा सब बेरजोबखादों आरोना बिथांमोनहा माने न'आव जेबो थायाखै आरोना पुरा हांगार जाजोबदों खामग्लिजोबखादों आरोना ओरैबायदि माने दुखुनांथावना आरोना बिथांमोननि थाखाय बे दिनाहाय ओरैबायदि गोबां मानसिया नायनो फैदों पुरा हांगार जाजोबदों जेबो थायाखै स्कुटिफोराबो पुरा माने हारा बायदिल' बिदि जानानै थाजोबदों आरोना खामजोबखादों दा आंबो थाङाखै आरोना नायनो थाखाय खोनादों अब्लाबो माने गिनानैहाय थाङाखै जोंनि हम टाउनावनो नालाय मालायनि भिडिअफोरावनो नुगोन होननानै आंबो थाङासै आरोना थ' बे मालायनि भिडिअखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनाय जादों आरोना ओरैबायदि मानसिखा आरोना नै जोंलाय थाबाय हागोन आरोना जोंबो अर खामनायखौ नायनो थाखाय नायग्राफोरा मा जादों माबादों अर खामनाय नायनो थांदों आरोना जोङो बेनजा गारि मानसि हायखादों माने अर खामनायखौ नायनो सिलिन्डार बेरनानै आरोना पुरा मानसि माखासेया गारिखौ माहा दिंखादों पुलिसखौ गिनानै पुरा चेकिं डेन्जार गलायखादो दे इथिनिया भुटान ओइनिया अरुणाचल न ओइयो भुटान गल'आ ओइयो लालसा बैयो लालसा दा जों भुटाननियासो थाङो गल'आसो थाङो टेनसन गैया गाइखेरबो बासायगोन आलासिनो लोङोबा ओमफ्राय गाहाय मानि संनासो इन्टारेस्ट मोनसोबायदां जानो बेरलांगौमोनब्रा खोमोरामोनबा पुरा नै दलं गोदानसिम फायलायबाय आरोना पुरा नायनानैहाय ओरै गिदिंबोबाय आरोना जा बरिया जाखादो लायनोसै बे दलंखौनो 10-12 बार थाबायनोसै जामागौ मानि जायगाबो गैया बेरायनो थाखाय उपाय गैया बेयावनो बेरायबाय था मानसिखा आरोना पुरा मानसि हनै ओइ लोगोखौ नायदोलै मादि खारदों हाल्लासां पुरा पिकनिक जानाय ओइथिं हनै नालाय बैफोरा पिकनिक जानाय बायदि जाखाबाय ओइथिं आसरित मानसिखा दिनै बेराय मालायफोरनि फट' लानायखौ नायनो थांसै आरोना अर खामखांनासो हायो जोंनिया अर खामखांनासो नायनो हायो माबायदि जादों ना अखा बारा हाबाय बे सेराफ्रा खार ग्रेसिया भिडिअ लादों ना खारथावलै जादा गंसे लाबोनानै एब्रे जाबा खाबाय सासे खारनो नायदों नै